मैयानि दिनावहाय आथिखाल बिटिसि सिएम प्रमद बर'आ मोनसे खोथा बुंदों मिडियानि सिगाङाव बिपिएफनि माखासे एमसिएलएफोरा माने इउपिपिएलआव जइन जानो थाखाय लाइन लानानै दं होनना बुङो। दा बे बेलायावहाय मा बुंगोन? दा थांनानै मा जाबावनो, थांग्राफ्राथ' थांखाबायना। आरो जोंनाबोथ' दाखालि जोंना काम्पासारा बुंदों माखासे साब्रै साबासो बिथांमोना फैनो नागिरदों होननानै। दा बेखौ जोंनिखौ बुंनाय खोनानानै बिथाङाबो बुंदों ओरै ब्लाइन्ड मोनसे शट होदों आरोखि। बेफोर नङा, सोर थांबावनो दालाय, थांथावथाव जेबो गैला, मा बेसेबां दंबावो टार्मालाय। खालमासिनि एमपि इलेक्सननि उनावनो नोङो एमसिएलए इलेक्सननि आरो कड अफ कन्डाक्ट नांसिगोन, थांबालाय मा मोनहैनो। आरो दिनै बिटिसिआ मा, बिनिफ्राय बिटिआरआ मा, बेखौ रायजोफ्राबो दिनै बुजिबाय। मा मावनो हादों बेफोरखौबो दिनै नुदों। बायदिसिना गेदेर गेदेर बिथांमोना कमिटमेन्ट होदोंमोन, दासिमावथ' होनो हायाखै, होनो हानांसिगौ खमसे खम। अरुनदयाथ' नोङो बे स्टेटनि मोनसे पलिसि, बियो गोरिबफोरनि थाखाय, बिल' पभार्टि लाइन, दुखिया रान्दिफोरनि थाखाय। आरो जोङो बेखौबो नुदों, जेब्लानाखि जोङो गभर्नमेन्टआव फैगोन बे समाव जोङो बेफोरखौबो गासैखौबो माने चेक खालामगोन जोङो उनाव, जे जायफ्रा मोननांगौ बिथांमोना मोनाखै, जायफ्रा मोननाङि मानसिफ्रा दिनै मोनदों। दा बेखौबो जों रायलायगासिनो दङ, डिस्ट्रिक्टआव जों रायलायदों। खम समनि बिथोरावनो जोङो बेखौ बबे प्राइमारिफ्राव चेक खालामनानै बबेया नंगौ नङा बेखौ जोङो जाज खालामनो थाखाय डिसि बिथांनाव जोङो अनुर'ध खालामगोन। जों खोनानो मोनबाय थादों आथिखालाव बिटिसिनि बारग' सिएम हाग्रामा महिलारि बिथांजों सेन्ट्रेल लेभेलाव बिजेपिजों सावरायबाय थानाय जादों होननानै, बे बाथ्राया बेसेबां सैथो? बे नङा, साराथ' गुबुन जोंबो मोनथियोना, जोंनो दा दैदेनगिरि जाहैबाय, सारनि आन्दाराव जोंनो दा दैदेनगिरि। बबेबा मोनसे पार्सनेल खामानियाव थाङो, बेखौनो मिडियाफ्रा बायदिसिना बुङो, खिन्थु जेबोथ' प्रमान गैया, प्रुफ गैया, बे नंखायसो। फैबाय थानाय समाव बिजेपिजों सामिल जानायनि माबा मोनसे साननाय दङ नामा? जोङो दासिमाव बेफोरखौ पार्टियाव जेबो रायलायाखै, आरो बेयो दिनै आं बुंनांगौनि खोथा नङा, बे जोंनि हाइकामान्डनि खोथा दङ। बे हाइकामान्डनि खोथाखौ आं बेयाव बुङोब्ला उसुबिदा जागोन। जोंनि सारा बुंबाय थादों जे मोननै जि समष्टि, उदालगुरि जि समष्टि आरो क'क्राझार समष्टि, बे मोननै समष्टियाव जोङो सिंगेल हिसाबै बिपिएफआ गेलेगोन, आरो बेखौ जोङो देरहानायनि माबायाव नुबाय थादों। आरो दानि पाब्लिकनि जिनाखि भिउ, पाब्लिकनि कमेन्टफोराव आरो पाब्लिकनि सापर्टआव जों गिदिंनानै बेखौ जों नुबाय थादों। जोङो दा निसिमानि ब्लक अफिसाव जोङो दङ, जोंनि आफादगिरि दङ, जोंनि डिस्ट्रिक्टनिबो नेहाथारि दङ, लोगोसे प्राइमारिनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोन दङ। जे मैया बेयावनो जास्ट अपोजिट नैबे फाखा लामा, बिनि बारनानैनो इउपिपिएलनि मोनसे ग्रान्ड जयनिं, नोंथांमोना निस्सय निउसाव नुदोंमोन, जे बेयावनि टिसिएलसिसि चेयारमेन बिथाङा 20,000 गेदारिंनि खोथा बुंदोंमोन आरोखि। दा 20,000 गेदारिंथ' जायाखै, मैया 2-2.5 हाजारसो गेदारिं जादों, बेबो अल चिरां डिस्ट्रिक्टनि। आरो बिथांमोना बुंदों बेयाव 1700 जयनिं जादों होननानै बुंदों आरोखि। दा 1700थ' जों नुवाखै, आरो जोङो साखि, जिहेतु पार्टी अफिसनि खाथियाव बयबो दं, जोंनि सेंग्राफोरबो दङ, आरो जोंनि दैदेनगिरि बिथांमोनाबो गोजौनिफ्राय गाहायनिफ्राय नायदों, बेयावबो सिङाव थांदों, जोंबो मानसि दोनदोंमोन। जे मैयाहाय बिथांमोननि जि जयनिं, बे जयनिंआ मेक्सिमाम जोंनि नुनायाव थ' सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ बिसोरो लाबोदों। सेल्फ हेल्प ग्रुपखौ थाखा होगोन होननानै, माने फैसा सोगोन, माबा मोनसे रेजिस्टार खालामलायदों, बे हिसाबै मिक्स मानसिफ्रा माखासे फैदों। बेनिफ्राय अरुनदय स्किम, जे सोलिबाय थानाय अरुनदय, बे अरुनदय होगोन, बे लास्ट डिसेम्बराव मोनसे फेज फैबावगोन, बेयाव सोगोन होननानै माखासे पाब्लिकफोरखौ लाबोदों। मिक्स आप, सेल्फ हेल्प ग्रुपआबो मिक्स आप, अरुनदय होगोन होननानै माखासेखौ लाबोबाय, गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैबाय, खिन्थु निसिमानिफ्राय गोबां खम ओंखारदों। ओंखारनानै जि नुदों आङो, नोंथांमोनाबो निस्सय सारा बिटिसिनि रायजो राजाफोरखौ आं क्लियारिफिकेसन होनो सानदों, आरो आसामनि जोंनि मानसिफोरखौ क्लियारिफिकेसन होनो सानदों, जे मैया जालांनाय जेरैबायदि जानाय, फेसबुकआव बायदिसिना ओंखारनो हागौ, निउसाव बायदिसिना बिथांमोननि चेनेला गोबां गिदिर गिदिर खोथा बुंनो हागौ, बे खोथा बुंनाया नंखाय होननानै आं दिनै रायजोफोरखौ, जोंनि कर्मिफोरखौ लानानै क्लियारिफिकेसन होदों। जे मैया जि आमटेकानि माखासे खैलामैलाव सासे मास्टार मावनाय, हाइ स्कुलनि मास्टार बिथाङा, बे थांदों, बेयो गेजेराव नर्मालैनो दंमोन बे मानसिया, खिन्थु बिसोरहा मोनसे खवारि दङ, आमटेकायाव खवारि दं। दा बिसोरो ओरैबायदि कन्डिसन खालामनानै थांदों, आरो खावलायदों गभर्नमेन्टनि मानसिफोरखौ,
जयन्त एमएलए बिथांखौ आरो बेयावनि टिसिएलसीसी चेयारमेन आरो फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम बिथांमोनखौ खावलायदों जे खावलायनानै 10 मास दंबावो बिसोरनि कुवारिया 10 मास दंबावो आरो बेखौ मोनफिननांगौनि खाथिराव आरो गभर्नमेन्टनो बिसोरो रयेल्टी 6 लाख थाखा होनांगौ दं दा डिउ दा बेवहाय फैयोब्ला इउपिपिएलआव जइन जायोब्ला बे 6 लाख थाखाया रयेल्टीया माफ जागोन आरो बिसोरनो माने 5 लाख थाखा बेरायनो थाखाय हरगोन होननानै बुंदों दा थेवब्लाबो बे कुवारिनि मानसिफ्रा गासैबो मैया जयनिं जायाखै जोंजोंबो माखासे दङ खिन्थु माखासे बिसोरजों थांदों आरो जि नुदों बे फट'आव नुनाय जे बेयाव बिनेन बसुमतारी जाय बिथाङा निउसाव खोथा बुंदों जे बिनि सायाव जों जेबो बुंनो थाङा रावनिबो सायाव जोङो बुंनो थाङा बे गावबागावनि अधिकारनि खोथा दङ बहा थाङो थाङा खिन्थु एक्टिभ बेबायदिबो एक्टिभ नङामोन बिथाङा साख्रि मावो साख्रि मावनाय हिसाबै बिजिबो जायो न'खरनिबो खामानि थाबाय दा बेवहाय माखासे सेंग्राफोरखौ बिनि खाथियाव थानाय माखासे सेंग्राफोर दं बिसोरो अलरेडि सिगाङावनो बिजेपिआव थांखानाय आरोखि बिजेपिआव थांखानाय नाम हिसाबै बेवहाय रायखस होननाय सासे दं बेबो सिगाङावनो थांखानाय बिनि उनाव लखन होननाय दं बेबो थांखानाय आरो बिनि खाथियाव लेफ्ट साइडजों थानाय सेंग्रा आनजु बियो माने इउपिपिएलआव थांखानाय आरो दा बिसोरो आरोबाव मैया डाबल सामिल जादों आरोखि इउपिपिएलआव बेनिफ्राय जेनेरेल पाब्लिक जायखौनो मखौनो सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ लिंहरनानै माने गेजेर गद' आर'नाइ सोदलाबायदों बायदिसिना जोंनि नुनायाव बहुद खम बिदिनो 30-40-50 जनसो बिदि थांदों खिन्थु बिनि गेजेरावनो जेनुइनफ्रा साब्रै साबासो जेनुइन मानसिफ्रा बिपिएफनिफ्राय थांदों आरोखि बिसोरो माने माबा मोनसे दैदेनगिरि गिदिर दैदेनगिरि माबाबो नङा जास्ट पाब्लिकब्लाबो जोंनि मोजां मानसिमोन बिसोर थांदों बेखौ जों स्वीकार खालामगोन खिन्थु बिसोरनि जेसेबांनाखि बुंनाय खोथाफोर बे गासैबो मैया फ्लप जादों बेनिफ्राय दैदेनगिरि जेसेबां फैदों सिएम बिथांनिफ्राय लानानै गासैबो माने नार्भास जालांदों बिसोरो माने बै फुराना स्किम सिएम बिथाङा फुराना मोनसे सुसकेट जायखौ मावरिया होननानै नामखौ दोनस्लायबाय बेवहाय 30 कौटिनि मोनसे स्किम जादों फुराना बै जोंनि टाइमनि हाग्रामा सारनि टाइमनि नैबेबो सेंसन जानानै फैदों बेखौ बङाइगावनि जाखब कन्ट्रेक्टरा मोनदों दा बेयावनो अपेनिं मैया माबा खालामबाय फाउन्डेसन खालामबाय बिनि उनावनो बे प्रग्रामखौ लादोंमोन दा जोंनि क्लियारिफिकेसना बेनो जे मैयानि जिनाखि जानानै थांनाय बिथांमोननि ग्रान्ड जयनिं होननानै बुंदों बेयो माने खुनु जोंनि निसिमायाव एफेक्ट जाया जेरै दङ ओरै दं आरो सासे सानै जेनेबा पार्टिया ओरै थांगोन फैगोन बेथ' जायो खिन्थु जोंनाव गोबां फैनायनि मोनसे दा मानसिफ्रा गोबां इउपिपिएलनि बुजिनाय मानसिफ्रा बिजेपिनि बुजिनाय मानसिफ्रा जोंनाव फैनायनि थाखाय जोंजों रायज्लायगासिनो दं आरोखि दा बेखिनि